खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 7 जानुवारि 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ महायन गोदान बोसोर एबा महायन निउ इयार महरै फालिनाय जायो मुलुगनाङै बौद्धफोरा बे बोसोरनि 7 जानुवारियाव एबा दिनै महायन गोदान बोसोर फालिगोन बायदि बायदि रोखोमनि बौद्ध सानथौ आरो सानथौफोरखौ महायन बुंनाय जायो बौद्ध धोरोमनि मोननै गाहाय दालायफोरनि गेजेराव बेयो मोनसे महायनखौ गाहायै सा सानजा एसियायाव फालिनाय जायो तिब्बत ताइवान मंगोलियान चीन जापान करियायाव महायन बौद्ध धोरोमा मोनफ्रोमबो ओनसोलनि थाखाय जुनिया आसार खान्थि आरो दोरोंफोर बायदियै फालिजायो बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो गल्डेन ग्ल'ब एवार्ड आरो अल रक डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंलिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन